हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरनानै हरदों सिमांसा बसुमतारी, डिस्ट्रिक्ट नलबारि, भिलेज महिना। बिथाङाबो सासे इउटुबार। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामहैदो आरो सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथां हरनाय शायरीखौ दान्दिसे सम बयबो खोनासंलांदिनि। नोंखौदि आं सानफ्रोमबो बेसेबां गोसोखाङो बेखौ सोर मोनथिनो। उन्दुनायनि सिगां नोंनि सावगारिखौ नायनानैनो आं उन्दुलाङो। नाथाय सोर नुनो बे आंनि मोजां मोननायखौ। नोंदि आंनि अनगा खुसियाव दङ, आं माब्लाबाबो सानाखैमोन नों आंखौ नेवसिलांगोन। आं नोंखौ ट्रास्ट खालामोमोन। जेब्लानोखि नों आंनि कल मेसेज रिप्लाइ होआ, अब्ला आं सानोमोन नों खामानि मावदों। नाथाय आं दासो हमना मोनजोब्बाय नोंनि इगनर खालामनायखौ। नोंनि आंखौ सैया खालामनायनि जाहोना आंखौ नागारलांनायनिसोमोन। अब्लाबो आं नोंनो कल खालामदोंमोन। नाथाय नोंदि आंखौ अराय समनि थाखाय ब्लक खालामबायमोन।